Hey guys, welcome back to the any vlog. नोंथांमोनखौ आरो फिन खेबसेबाव बरायबावबाय आंनि गोदान vlog भिडिअआव। स' आं दा दंफैयो मदनपुराव लड जागासिनो उन्दैफोरनि बे हागिस बायदिसिना। ओमफ्राय मदनपुरनि टलगेटजों नांजाबनाय कम्पानि बियो, मदनपुर टलगेटजों। जास्ट मदनपुरनि टलगेट बिनि खाथियावनो बे कम्पानिया। ओमफ्राय नोंथांमोना बुंदों डेलि vlog लाबो गोबाङानो कमेन्ट खालामो। स' मा बुंबावनो दा लोगोफोर, माने गोदान मोनसे प्रब्लेम क्रिएट जागासिनो गारिया। मोनसे जाखांबा मोनसे थांनाय भिडिअआवबो आं खोन्थाखादों आरो मैयासो मोनसे प्रब्लेम क्रिएट जालायबाय। दा मा बुंबावनो, माने भिडिअखौनो बानायनो गोसो जाया आरोना बेबायदि जानानै। मोनसे जोब्बा मोनसे बिनि सिगां बै बड ट्रेन्सपर्टखौ तेजपुराव लांबाय, बेबो स्टारिंनि प्रब्लेम होबाय। दा बेखौ सलायबाय, बेबो नै मोनसे सानफ्रामबो जागासिनो। स' फार्स्ट टाइम बिदि जानाय गारि मोनबाय आं सलायनो। गोबां गारि सलायबाय, डाम्पार 5-6 बोसोर सलायबाय आरो गुबुन गारि सलायबाय। बेफोरबायदि प्रब्लेम डेलि माबा मोनसे जाबाय थानाय बेबायदि मोनफेराखैमोन आरो। थ' बुजिनो मोनला मा जाखो, गारिजोंसो मिलायाखैना मालिकजोंसो मिलायाखै जाखो किस्मतफ्रा, मा बुंबावनो। दा बे लड जानानै गरसकआव थांगोन आरो गरसक फ्लाइअभारनि गाहायावनो मोनसे बडि रिफायरिं दङ, गारि बडि बानायग्रा, बेयाव नांजाबनाय। माने बाहाय मोनसे अनलाइन मोनसे स्ट'र दङ, बाहाय थांगोन बियो। बिनिफ्राय सेल खालामो नामा बिसोरो, दा बाव लांनानै नायनोसै। ओमफ्राय दा मालिकजों आं एसे रायलायनांसिगोन, मा डिसिसन जायो, ओमफ्राय मा डिसिसन लायो मालिकआ। मालिकजोंबो एसे मोखां सोम जालायनानै दं। माथो बोरैथो बिदि जाबाय थाखो बिदि बुंदों मालिकआबो। स' दा मा बुंबावनो आरो, किस्मतआसो मिलायाखै होननांगौ ना मानांगौ, बेखायनो भिडिअ बानायनाय जायाखै। ओरैनो भिउआ जि मोजां नुदों, बिराद सान्दुं गोसा बाहेरायाव। ओमफ्राय बाहेरायाव भिडिअ बानायनो हाना, कम्पानिनि बाहेरायाव आलाउड गैया। बेखायनो गारि सिंनिफ्राय भिडिअखौ स्टार्ट खालामबाय आं लोगोफोर दे। मोनसे आरोबाव गोबां कमेन्ट फैबाय थाबावो बियो, हेल्पार लादो, हेल्पार नांगौना नाङा खोन्थाहर, आंखौबो हेल्पाराव लेंहरदो, आंबो थांनोसै। गोबां कमेन्ट फैबाय थायो, जावले मोनफ्रोमबो भिडिअआवनो फैयो। दा आं मा बुंनो, गोसोआ गाज्रिबो मोनो आंना बेफोर कमेन्टखौ नुबाय थानानै, दुखु मोनो आरो। दा जोंनियाव हेल्पारनि सुबिदा गैया। ओमफ्राय हेल्पारखौथ' बाद हो, ड्राइभारनोनो माने मेनटेन जानो उसुबिदा आरो। मालिकआ मोजाङा, खिन्थु होनबाबो फैसाया खम आरो, जानानै मेनटेन खालामनो बेखौनो हायाहां बेफोरबायदि सिचुवेसन आरो दा जोंनि ड्राइभार लाइफआ बाहाय जोंनि कम्पानियाव ट्रेन्सपर्टआव। स' लकेलफोरनोथ' फसायो, जेन'बा गुवाहाटीनिखा जाय न'निफ्राय थांनानै सालायो बिसोरनो फसायो आरो ना। आरामसे न'आव माने मोनाबाथाय सफैबाथाय न'आव थांनानै जाहैनाय मानाय, ओमफ्राय न'आव थाहैनो हानाय, माखासे न'नि खामानि मावनो हानाय, नै बेफोरनि थाखाय फसायो। ओमफ्राय जोंनो माने न' गारनानै फैनाय, जेब्लायबो बावनो 24 घन्टा गारियावनो थानाय, गारियावनो जानाय, बेफोरबायदिनि थाखाय माने पेमेन्टआ डिजार्भ खालामा आरो, मिलाया। आं सिदा बुंखाबाय, जोंनियाव हेल्पारनि सुबिदा गैया। दा जोंनो माने सोलिनो हागोन ना हाया ओरैबायदि सानगासिनो। आरो प्लास मोनसे गारिया बार प्रब्लेम होगासिनो, दिनै दस्रा गाबोन दस्रा। आंनिया सोलिनो उसुबिदा जागासिनो। दा जों गामिनिफ्राय 2 दंफैयो बाहाय, जों एसे उसुबिदा मोनगासिनो आरो सोलिनो। मा बुंबावनो नोंथांमोननो, मोजां खबरखौनो मोना। मोजां खबर एसे जागासिनो। दा बै डिलिभारियावबो एसे रायलायनायदोंमोन, नायनोसै माबोरै जायो। जाय बिथांमोनहा हेल्पारनि खोथा सोंहरबाय थायो कमेन्टआव, नोंथांमोननो आं मोनसे आइडिया होनि, आंनि एक्सपिरियेन्सखौ बुंगोन दे आं। नोंथांमोनहा गारियाव हेल्पार थायालासिनो ना, मेकानिकआव चान्स ला। मेकानिक जा, जोंनि बर' गथ'फ्राना, सेंग्राफ्रा रावबो बेफोरबायदियाव खाथिनाय गैया, बिराद खम दै। मानोबा खाथिनो हाया मिथिया मेकानिकआव। गुबुन जाथिफोरा जेरै नेपालि, मुस्लिमफोर, बाङालिफोर, बिथांमोनहा मेकानिकआव माने लेखा गारबाथाय, फरायाबाथाय मेकानिकआव डाइरेक्ट हाबो, मेकानिक जायो। बिराद इनकामबो दं आरो फायदाबो जायो। आरो ड्राइभार लाइफआव मा, नोंहा जेरावबो रेसपेक्ट मोननाय नङा आरोना, जेरावबो सैमा बायदि खालामजायो। दा नोंहा गारि गाज्रि जा, मालिकआ टेनसनाव थायो, मालिकआ दस्रा उल्थां फाल्थां खोथा बुंहरगोन आरो नोंनाव गोसोआव दुखु मोनगोन, माइनाव नांगोन। दा गोबां गंसेल' गारि थायाना मालिकफोरनाव, आरो गोबां टेनसन थायो, गारिनिल' थाया। दा बिदिनो माने मेलेमाव नांनाय, गोसोआव नांनाय खोथा बुंहरजायो। आरो प्लास जेरावखि कम्पानियाव थां, जेरावखि थाङा मानो रेसपेक्ट मोना ड्राइभारफ्रा। खिन्थु नोंहा खामानि आन्दाया आरो, दिनै बाव सलाया, बेलेग जायगायाव थांगोन, जेरावखि जाया माने खामानिखौ मोनो। खिन्थु मेकानिकआवबो नोंहा मेकानिकआव रेसपेक्ट मोनगोन। जोंनि बर'फोरा बिराद खम मेकानिकआव। दाबो आं फुल मेकानिक नुनाया 2 बा 3 बेफोरबायदिल' नुदों, बेबो श'रुमाव, जोंनि बङाइगाव एरियायाव। नोंहा मेकानिक फुल रोङोबा, नोंनो खुद बिराद गिदिर दखानबो, फार्स्ट दखान बानायनानै गावनो खुद माने वार्कशप मोनसे बानायनोबो हायो आरो। मेकानिक रोङोबा नोंहा गोबां फायदा जागोन आरो। जेरै नोंहा न'आव थानानै खामानि जाबाय मोनसे, प्लास नोंनि खुद बिजनेस मावनो हायो, प्लास नोंहा जेरावबो रिस्कि गैला,
एक्सिडेन्टनि बायदिसिना गारि गाज्रि जाहैनाय जेराव मेराव थांनानै नों गारिबो सालायनो हागोन मेकानिक सोलोंनानै जुदि नोंथाङा मेकानिक खाबा बायसान्स बबेबा लामाफोराव गारिया गाज्रि जायोबा खुद नोंनो थिग खालामनानै फाहामनानै मालल' मोननांगौ आरो फैनो हागोन ओंखारबोनो हागोन स' बिराद फायदा आरो दा मेकानिकआव स' बोसोरनै बा बोसोरथाम बा बोसोरसेयावनो सोरबा सोरबा फुल रोंजोबो मेलेमजिबि बिथांफ्रा फायदा दाथ' गोदोनि बायदि नंला दा हेल्पारबाबो पेमेन्ट दङ फैसा मोनो जेबो खामानि रोङाबाबो हेल्प खालामग्राबाबो आजिखालि 3000 4000 बाबो मोनथारगोन आरो नोङो पकेट खरसा आरो एक्सट्रा माबा माबि हाबो बिदिनो बाङा सिङा बायदिसिना हेनथेन बेफोरबायदि आरो स' बेखायनो आंनि साजेसन आरो मेकानिकआव नोंथांमोनहा चान्स ला मेकानिक जायफोर गामिनिफ्राय दं बा सोरबा सिना जाना दं खबर लानानै मेकानिकआव हाब आंनि बुंनाय आरो बेयो आंनि एक्सपिरियेन्सखौ हेल्पाराव गोसो होआलासिनो हेल्पार थायालासिनो मेकानिकआव सेस्था खालाम मेकानिकआव हाब आरो मेकानिकआव जुदि नोंहा रोङोबाथाय नोंना लाइफआ सोलायखाबाय आरो खिन्थु रोंजासे फुल सोलोंजोबथारनांगोन फुरा इन्जिन बाहेरायाव बरननाय इन्जिनखौ फुल बानायनो हानाय बेफोरबायदि माने फुल एक्सपिरियेन्स जाथारनांगोन आरो होनब्लासो नोंहा खुद मोनसे वार्कशप बानायनानै बिजनेस खालामनो हाबाय नोङो सोरनिबा वार्कशपआव हाबनोबो हाबाय 20-25-30 हाजार दे बे मेकानिकनि दरमाफोरा जोंनि बर' लाइमोनफ्रा गथ'फ्रा लेखा गारनानै गोबां दिल्ली मुम्बाइ थाङो बेफोराव सोलोंनायानो गैया आरो गुबुन जाथिफ्रा नेपालि गथ'फोरा जेरखम बाङालि गथ'फोरा बिसोरथ' जै लेखा फरायाबाथाय गिरेसाव हाबो मेकानिकआव बिदि गारि लाइनाव बारा थाया बिसोरो ड्राइभिं लाइनाव आं बुंखाबाय दहायनो आनरेसपेक्ट जेरावबो सनमान मोना आरो नोंथांमोना जुदि फोथायाबा सोंनो हागोन गिदिर गिदिर अस्टारफोरनाव ड्राइभारफोरनाव गिदिर गिदिर ड्राइभारफोरनाव माबायदि बुंजायो माबायदि धमकि होजायो पुलिसफोरजों मा बुंजायो नोंथांमोना सोंबा मिन्थिगोन आरो जों बेफोरखौ माने भिडिअफ्राव सोजोबाना रायजानाय मानाय बेफोरबायदि गोबां खोथा थायो आरो ड्राइभार लाइफआव फोथायाबा नोंसिनि खाथि खालाफ्राव ड्राइभारफोर दंबा सोंबानो जाबाय बिथांमोनाव सोंबा नोंथांमोना मिन्थिगोन माबायदि रायजायो मालिकजों माबायदि बुंजायो पुलिसजों माबायदि बुंजायो बे पार्टियावलाफोरजों माबायदि बुंजायो जिखुनु गारि लाइनावनो डाम्पार ट्राक जिखुनु लाइनावनो दा लडआ जाबाय नै ओंखारनोसै सालान थालान जाजोब्बाय मोनब्रै आइटेम दंनो मोनब्रै आइटेम नै फट' मारो मारै ल' नै बेबायदि लड जायो नै কি মাল হয় এইটো অনলাইনত ফার্স্ট ক্রাই ना सिल मारिबायनो सिल साबिबो होबाय आं थालाबो होखाबाय आरो सिलबो मारिबावबाय बेफोर गासिबो रिक्सा ड्राइभारनियाव थाजोबो आरो माबा मोनसे जायोबा माला बेफोरबायदि दायित्व आरो ड्राइभारखौ बिराद गोरलै नङा ड्राइभारनि खामानिया नै टल गेटनि बे खाथियावनो आरो जास्ट टल गेटनि लेफ्ट साइडआवनो बे कम्पानिया बेनिफ्राय 4 किल'मिटार दंबावो गरसकआ गुगल मेपआ खिथानाय बायदिबा 4 किल'मिटार बे फ्लाइअभारनि लेफ्टजों लानांगौ नैबेजों आखिजों थाङोबा बरागाव मोनबाय दा बे बरागाव बारबानो गरसक मोनबाय आरो आखिजों बे जाबाय बरागाव फ्लाइअभार बेनि उनावनो गरसक फ्लाइअभार मोनगोन फाइनालि लोगोफोर सिङाव मोनफैबाय सिङाव सोनानै दोनबाय दा गंसे गारि दं बेनि उनावसो खालि जागोन जास्ट नैबे गरसक फ्लाइअभारनि नै गाहायावनो आरो बेनो बडि बानायो गोदान गारि नै सेस बडि बानायजोबो आरो बेवहाय गासिबो ट्राकनिनो फिसा गिदिर टायार गोदान थांबाथां नै अयथासार हाबखायो दा अन्थाइया टायार एरख'ग्रा लानांगौ नङाबा बे सिंजों बौदोलांबा गाज्रि जायोना बेनो टाइमा 6:34 जाबाय नै ओंखाम जाखानोसैबो गरसकनि नै फ्लाइअभार खाथियावनो हटेलाव जानोसै मिरामिस जानोसै दाबो खालि जायाखै गारिया ओंखामखौ जाना लाखानोसै दायो मा प्लान जायो नायनोसै बबाव थांनांगौ बेखौबो खबर हराखै ना मा बुङो मालिकआ ओंखाम जाखांनानै थाबायलांगासिनो नैबावनो जास्ट एसे थांनानै नैबावनो बर'सो मानसिया ओमफ्राय आसामिस रायलायगासिनो फैनोसैयावसो बर' होनना मिथिबाय आरो सोरबा फैनानै रायलायदेर फैनायावसो बेबायदिनो मेरला मिसआन्डारस्टेन्डिं जायो माने बर' होननानै सिनाया नैबाव आनलडिं जागासिनो ओमफ्राय ओरैजाय जाहैबाय बडि बानायग्रा नैबे गारिखौसो फसायबाय आं नै महिन्द्रा बिर' G2नि जायगायाव बेफोरखौ बरनबाय ना G2 बै सुप्र बरनदोंमोन ना ओमफ्राय नै बडि बानाय गोदानसो गारिया इसिबां फासिंथाय नायनांगोन र' अनलाइनावहाय इन्टेरियरा नै बिदि
Hey guys, आं दा दंफैयो नै पार्किंआवहाय दाख्लै बावजा गारि बानायदोंमोन ना बे जायगायाव दंफैयो अफिसनि पार्किंआव मोनाबाय बिरादनो टाइमा नै 11:30 जाबाय अलमोस्ट 12थायानो जानोसै ओमफ्राय आं दहाय फन हरनानै बुंहरदों मालिकखौ दा बाहाय लेंहरदों पार्किंआव गाबोन रायलायनो फै होननानै माबा मोनसे डिसिजन लानोसै गाबोन बिदि मिलाया सलायबाय थायोबा माबा मोनसे उसुबिदाबो जायो बेखायनो गाबोन माबा मोनसेबाबो जासिगोन आरो माबा मोनसे डिसिजन जासिगोन नोंथांमोननो आपडेट होगोन आं उनाव खोन्थानोसै बिदिब्ला दिनैनि बे ब्लगखौ एसेयावनो फोजोबनोसै लोगो मोनसिगोन नेक्स्ट ब्लगाव दे लोगोफोर बाय बाय